EM रनजित बसुमतारीनि अनसुंथाइ थांनाय 2 सेप्तेम्बर सनिबाराव न'नि मोब्लिबजों चिरां जिल्ला लाइमुथि निज्रागुरि गामिनि थागिबि रन्जन बसुमतारी आरो लावगि बसुमतारीनि न'आ खामनानै गोबां गोनां फोरमानलाइ बिजाबजों लोगोसे सानै फरायफुनाय फिसालाफोरनि गंनै साइकेला खामो, जायनि थाखाय फरायसालियाव थांनो गोब्राब जानायलाय EM रनजित बसुमतारीया गंनै साइकेल अनसुंथाइ हरो आरो 14 नं चिरां दुवार ब्लक UPFL आरो लाइमुथि प्राइमारिनि दैदेनगिरिफोरनो गथायहरो, जायखौ बिथांमोनहा गथायनानै होयो आरो न'खरनि सुबुंफोरखौ गोसो लोरबां जानो नाङा आरो फिसाज्लाफोरखौबो ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो बुजायबोयो, जायखौ न'खरा आरो लाइमुथि प्राइमारिनिफ्राय गोजोननाय साबायखर जासिहरो EM रनजित बसुमतारीनिसिम। हानाया दाख्लै सुनिबार 2 तारिख 4:00 बाजियाव जादों। दा उन्दैफोरनि गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो खामजोबनायखाय दा फेरेंगा सारा साइकेल गंनै उन्दैफोरनो हरनाय जाबाय। बेखौनो गोजोननाय बावबाय, गोजोननाय थाबाय। मा खहा जालांखो दाख्लै? लेखा सि जोम ओमफ्राय न' बिदिनो। माबोरै जाया एसेसो आन्दाज मोनाखै? आन्दाज मोनाखै। आंबो फाथो खामला सुहैदोंमोन। दा न'खराव गैया नालाय खामला मावनानै जायो जोङो। ओमफ्राय हौवायाबोथ' न'आव थाया, बेलेगावसो बान्दा बोहैयो गैयिनि जुनैनो। दा नै बिनि थाखायनो जोंनि मानाव गेदेर मानगोनां बिटिआरनि आरो जोंनि बे भटिं चिरां दुवारनि कनस्टिटिउसननि जोंनि देरहालांनाय सारा बे जोंनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय निज्रागुरि गामिनि सासे दुखुथिया न'खरनि जाब्रबथाय जानाय जे कारेन्टजों न' खामजानायनि सायाव दुखुनांथाव बे जाथायाव जोंनि मानगोनां EM सारनिफ्राय साइकेल गंनै आरो थिं बेफोरबायदि सहायखौ होनाय जाबाय। जे सानै गथ'आ फरायनाय स्कुलाव थांनो गोनां दं, दा बिनि सायावहाय सारा बेबायदि अनसुंथाइ होफैबाय, जाहाथे बिसोरनि गोसोफ्रा नार्भास जाया। गथ'फ्रा रानिं स्कुलाव थांनांगौ दङ, साइकेल दङमोन बेबो खामजोब्बाय। ओमफ्राय बिनि बिमा बिफा बिराद खस्थ'जोंहाय गथ'फोरखौ बिदिनो प्रतिफलन खालामदों। जोंनिबो फारसेथिङै जोंबो दुखु फोरमायो जे बे न'खराव बेबायदि जाब्रबथाय जानायावहाय बेबायदि सहाय होनायनि थाखाय जों जोबोद सारखौ जों मान बावो, रेसपेक्ट होयो। आरो बेनि जेसेबां बेवहाय नुजाफैनाय खस्थ'नि गेजेरजों फैदों जोंनिनो मानगोनां PA सार, लोगोसेयै ब्लकनिफ्राय नुजाफैदों जोंनि दैदेनगिरिफोर। दा जोङो बेखौनो मान बावो जाहाथे अरायबोनि थाखाय बे गथ'फ्रा फरायनाय जिबनावहाय जौगालाङो आरो बे न'खरा जाहाथे भबिसतखौ गथ'फोरनि सायाव बा न'खरखौ दाखांलांफिननो हायो, बेखिनिखौ मिजिं लाखिनानै सारनिसिम जोबोद साबायखर जासिनाय जाबाय। साइकेल गंनै हरबाय आरो आंनोबो गंसे हरबाय। जों दा स्कुलनिफ्राय कन्टिनिउ थांफिनसै। आं बेखौ बुंनानै सार रनजितनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय। बेनो आंनि बुंनाया।